Noni, jersey number 2, Suresh Roy, jersey number 7, Nihal Surai, jersey number 13, Hari Roy, jersey number 10, Kunit Roy, jersey number 15, Praveen Sen Nagde, উত্তেজনাপূর্ণ আমোদজনক খেল হয়েছে। দর্শকের নিজ নিজ স্থানেতে गरबा सिगांग्राव गरबा जानानै टाइ ब्रेकार जानानै सिगांखौ लानाय जागोन। आगे बढ़ो 12,003 অন্যান্য আখে খুলনা হয়ে ভাই নির্দেশ এই নির্দেশ খুলে লেখা আছে আমার স্বর্গীয় যতীন ইসলামী রানার্স আপ টিম আরও চ্যাম্পিয়নশিপ টিম আরও গৌতম রয় মেমোরিয়াল রানার্স আপ প্রাইজ। আৰু আজিৰ চূড়ান্ত খেল চাবলৈ অহা সন্মানীয় দৰ্শকসকল আৰু আমাৰ আকাশৰ এডভাইজাৰ মাননীয় সময় নাই আমার আছে লগত এটি কাজ 2013 सनाव सालाकाटि स्पर्ट्स प्रमोटार ससाइटि गायसननाय जादों आरो बे सालाकाटि स्पर्ट्स प्रमोटार ससाइटिनि आफादगिरिया जाहैबाय साहित्य एकाडेमि मोनगिरि आरो बासुगाव हायार सेकेन्डारि स्कुलनि प्रिन्सिपाल आरो बे हरिगाव गामिनिनो बासिन्दा लक्ष्मीनाथ ब्रह्म। बे आफादखौ गायसननायनि मेइन उद्देश्यआनो जाहैबाय जे गामियाव गोग्लैसोनाय ओनसोलाव गोग्लैसोनानै थानाय जिथुनाखि प्रतिभाबान गेलेगिरिफोर खुब प्रतिभाबान थानाय गेलेगिरिफोर बा गेलेनो मोजां मोनग्रा गथ' गथायफोरखौ खेलानि फारसे आग्रही खालामनानै बिथांमोनखौ गोजौ फारसे दैथिनलांनायानो गोजौ फारसे गेलेनायखौ गाइड खालामनायानो बे ससाइटिनि मुल उद्देश्य। आरो देग्लाय 8थि जितु जतिन इस्लारि जितु शिल्ड चेम्पियनशिप कम्पिटिशन बे कम्पिटिशनखौ हरिगाव जतिन इस्लारि मिनि स्टेडियामाव गेलेनाय जाबाय आरो चेम्पियनशिपखौ रानार्स आप लोगोसे जितु दङमोन बे रानार्स आपखौ देग्लायनिहाय गौतम रायनि नामै जोङो उसर्गा खालामदों। जे गौतम राया सासे समाज दैदेनगिरि आरो फरायसा दैदेनगिरि फरायनायखौ मोजां मोनग्रा आरो सोलोंथाइखौ जौगासारनायखौ मोजां मोनग्रा सासे संग्रामी रिभलिउसनारि सासे व्यक्ति
बिथाङा देग्लायहाय रुंसारि जादों आरो बेनि न' गुदियावनो बे खेलाखौ फाथिनाय जादों हिसाबै बिथांखौ गोसोखांनानै सालाकाथि स्पर्ट्स प्रमटार ससाइटिया रानार्स आप ट्रफिखौ बिथांनि मुङै होनाय जादों आरो बे जिथुनाखि चेम्पियनशिप जिथु खेला जतिन इस्लारि मुङै होनाय बे चेम्पियनशिपखौ जोङो मोनसे जायगायावल' खालामा ओनसोलनि गुबुन गुबुन गोग्लैसोनाय ओनसोलफ्राव बे खेलाखौ फाथिनाय जायो आरो बै ओनसोलाव समाजनि खामानि मावग्रा समाजनि मानिजाथाव बेक्ति आरो बिदिनो समाजजों अनसायजाग्रा समाजनि थाखाय खामानि मावग्रा मुंख्लं थैनानै थांनाय जोंखौ नागारनानै थांनाय बेक्तिफोरनि नामै बोसोरे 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 होबाय थानाय जायो आरो देग्लायहाय बे सासे सात्र नेता निष्ठाबान सासे कर्मि सासे आसु माने हुदौ अखम सात्र हन्थानि सासे सेन्ट्रेल वान अफ दा सेक्रेटारि आरो बिथाङा खुब गोबाव सम आफादाव थानानै खामानि मावदोंमोन दा नंखायनो बिथांखौ जोङो सनमान होनानै समाजनि शिक्षानि आरो सात्रफोरनि मोजां गाज्रिनि बिसार खालामग्रा देशनि सासे सिन्था खालामग्रा बेक्ति हिसाबै बिथांखौ सनमान होनानै देग्लाय बे रानार्स आपखौ बिथांनि मुङै होनाय जादों उद्देश्यआ बेनो बेवहाय 66टा 66 टिमा बेवहाय पार्टिसिपेट खालामदों गोबाव सम गेलेनाय जाबाय आरो खुब गेलेग्राफ्रा गोसो होसारनानै डिसिप्लिन मानिनानै एकदम गामि गामि लेभेलनि क्लाबफ्रा देग्लाय पार्टिसिपेट खालामदों एकदम 66 दिनैनि फाइनाल मेट्सआव बार'गर रिंखां क्लाब आरो लाथागाव LBS क्लाब नवजुबक संघ बिथांमोना फाइनाल गेलेदों बेनि गेजेराव बार'गर रिंखां क्लाबा ट्राइबेकाराव माने देरहालांबाय गरसे गरसे डिफारेन्सआव देरहानानै थांदों आरोखि